बे समाव गणेशम दासा एम्बु बायदि बें बें गाबनानै दैखर सिङावनो थाबाय थासिगोन। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव मसलपुर बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि बिथां राकेश ब्रह्म बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों। बिथां गणेशम दास बिथांखौ 10 बोसोराव बिथाङा रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावाखै। बिथाङा बर' एबा बे समाव हारि माहारिसानि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाय एबा सोंखारिलायनाय बाथ्राखौ लानानै राजखान्थि खालामबाय थादों। नाथाय जौगाथायनि थाखाय बिथाङा लामा बानायनायनि थाखाय बिथाङा बाथ्रा बुङा आरो बेनि अनगायैबो बिथाङा गोबां जाखिनि जौगाथायनि लानानै एबा बिटिआर सरकारा सिगांनि समाव फोसावनाय माखासे बिथांखिफोर बे बिथांखिफोरनि सायाव बाथ्रा बुङा। नाथाय बिथाङा बे समाव बर' नङै गामिफोराव थांनानै बर'नि बेरेखा गोबां बाथ्रा गाज्रि बाथ्रा आरो गोबां बेफोरबायदिनो राजखान्थियारि बिथिंजों बर'नि बेरेखा बाथ्रा बुंबाय थायो। नाथाय बे समाव बिथाङा 10 बोसोराव गोबां खामानि मावनो हायाखै। जौगाथायनि बिथिंनिफ्राय बिथाङा लाथिख' जादों। जायनि थाखायनो बे समाव बें बें एम्बु बायदि दैखर सिङावनो थाबाय थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्म बिथाङा। बे समाव मसलपुर बियाबनि इउपिपिएल राजखान्थि हानजानि बिजाथि बिथां राकेश ब्रह्म बिथाङा गणेशम दासखौ गोख्रों बाथ्राजों फिनजाथाय होदों। बिथाङा बुंथिदों जे बर'नि मुङाव राजखान्थि खालामग्रा बिथां गणेशम दास जाय बिथिङाव बे समाव बर'खौ लानानै मोनसे गाहाय थाखोनि राजखान्थि खालामग्रा बिथां गणेशम दास बे समाव बिथाङा गोलाव सम बर' खालामनानै राजखान्थि खालामबाय। नाथाय रायजो राजाफोरनि थाखाय बिथाङा मोनसेबो खामानि मावनानै होनो हायाखै। जायनि थाखाय बे समाव मसलपुराव एबिसि ब्लकआव बे समाव गोख्रों नाजानायनि गेजेरजों बिथांमोना हानि मोनथायखौ एबा हानि पाट्टाखौ होफुंनो हाबाय आथिखालनि सरकारा। आरो बे समाव बिथां राकेश ब्रह्मआ बुंथिदों गोलाव सम बिथाङा गोबां बार बे समाव एसेम्ब्लियाव बाथ्रा बुङै बे समाव बिथांमोना हानि पाट्टाखौ होनो हाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां इउपिपिएल राजखान्थि हानजानि मसलपुर बियाबनि बिजाथि बिथां राकेश ब्रह्म बिथाङा बिथां गणेशम दासखौ गोख्रों बाथ्रा बुंथिदों जे गणेशम दासआ बे समाव बिथाङा रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावाखै। बर'नि थाखाय आथिखालाव बिथाङा खामानि मावबाय थादों। जाय समाव जौगाथायनि थाखाय आसाम आरो बुहुमा दावखोबाय। नाथाय बबे मोनसे जायगायाव दङ जाय जायगायाव बिथाङा खना खनला असमिया जायगाफोराव थांनानै बर'नि बेरेखा बाथ्रा बुंनानै बिथाङा राजखान्थि खालामबाय दं। नाथाय बे समाव दिहिरा बियाबनि रायजो राजाफोरा बे समाव बिथांनि जे बर' खालामनायनिफ्राय बे समाव उदां जासिगोन बा उदां खालामसिगोन रायजो राजाफोरा। आरो इउपिपिएल राजखान्थि हानजाजों बे समाव गोबां सुबुंफोरानो फैदों। जाय इउपिपिएल राजखान्थि हानजाया बे समाव आबादारिनिफ्राय लानानै फालांगि खालामनायनिफ्राय लानानै गोबां बिथिंजों सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय लानानै बिथांमोननो खामानि मावनानै होदों। जायनि थाखायनो रायजो राजाफ्रा जोंखौ अनसायगोन आरो बे समाव गणेशम दासखौ फेजेनगोन रोखा होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्म बिथाङा। 27টা আজি মোৰ নিকা নহয় ৰাতিপুৱা 3:30 বজালৈ নিকাচি সমষ্টিত আজি আমি কাৰ্যসূচী দিহিৰা সমষ্টিত কাৰ্যসূচী লৈছোঁ। ইয়াৰে কাৰণটো হ'ল যে দিহিৰাবাসী ৰাইজে বিগত বহু বছৰ ধৰি ক'বলৈ গ'লে তেখেতসকলে যিহেতু আমাৰ ইউপিপিএল দলৰ পৰা যোৱাবাৰো আমি জয়যুক্ত কৰিব নোৱাৰিলোঁ আৰু ঘনশ্যাম ডাঙৰীয়াই ইয়াত জয়যুক্ত কৰিলে। কিন্তু তেখেতে কামৰ নামৰ অপদৰ্থ এটা ব্যক্তি হয়। আৰু দিহিৰাবাসী মানুহক খালি জাতি এই বড়োত আজিও কোন দেশত বাস কৰি আছে আমি নাজানো। তেখেতে আজিও এই বতৰাটো কৰি আছে। আমি দেখা পাওঁ তেখেতে খালি অবৰৰ কথা কৈ পেলাই ৰাজনীতি কৰি আছে। কিন্তু তেখেতক মই কুৱাৰ তলত থকা বেংক নিচিনা আজি বিটিআৰৰ এই বেংক বুলি মই ভাবিছোঁ। আৰু আমি আজি এইকাৰণে এনেকুৱা প্ৰগ্ৰাম ৰাখিছোঁ যে মই মচলপুৰ সমষ্টিত নিজে প্ৰাৰ্থীটোক মই তাতে কেণ্ডিডেট যিহেতু থিয়া হ'ম যিহেতু আৰু চৰাইবিল আৰু মথনগুৰি এই 4টা সমষ্টি মই চাব লাগে। সেইকাৰণে যোৱা সময়ত যি কৈ যোৱা যি মোৰ কথা আছিলে যে বাথৌ থানচালি আৰু নামঘৰসমূহ মই যিহেতু ক'ৰবাত নামঘৰো বনাই আছোঁ আৰু শিৱ মন্দিৰ বনাইছোঁ আৰু বাথৌ থানচালি বিশেষ কৰি 27খন বাথৌ থানচালিত মই ইয়াত আৰ্থিক অনুদান দিছোঁ। আৰু এই আৰ্থিক অনুদান দিয়া 27খন বাথৌ থানচালিৰ আমাৰ আই মাতৃসকলৰ লগত মোৰ বাইদেউসকলৰ লগত
মোৰ দাদাসকলৰ লগত মই অহা নিৰ্বাচনৰ 22 তাৰিখৰ হ'ব লগা যি নিৰ্বাচন সেই নিৰ্বাচনত মই তেখেতসকলৰ সহায় বিচাৰিছোঁ যে তেখেতসকলে যাতে UPPL দলক এইবাৰ জয়যুক্ত কৰে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক যাতে জয়যুক্ত কৰে তাৰ হৈ মই তেখেতসকলৰ লগত ভোট মাগিবলৈ আহিছোঁ